खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं दिनै फिन नुजाफैफिनबाय। थ' लोगोफोर दिनै आं गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायहरनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय सिमां मोगथां। सिमां मोगथां गिख्रंथाव सिमांनि गेजेरजों हर गेजेराव आयौ हर गेजेराव सिरि मोनखांदों मोगथां मुलुगाव। गिखांनाय गोसो लाना मेसेबनो आं बोरै मेगन आय' हनै खोमसिनि बिखायाव खोमसिया साग्लोबसारदों। गैया मासे सांग्रेमा गाबाखै मासे गोमोथि। गैया अखोराङाव गावदां अखाफोर जोंदों खालिबोल' रिथि रथ' हाथरखि। होनो हायाखै बेबो थोजासे सोरां। खोनादोंल' खालि फंसे राव रोमै बुंदोंसै आय' हा फिसा हौवा। गोमोदों आं सोर बेलाय सिमाङाव नुनाय बिर जोहोलावनि बिमा नङाथ'। नै बिमा नों गावनि फिसाखौ नागिरदों नङासै? गैलिया नोंनि फिसाखौ सुथुरा बुथारबाय। गैलिया बिमा जोहोलावा जोंनि गेजेराव गैलिया। एसेनोसै गोजोन्थों।